Sama abu sama. Daka. Daka itu Silak. Hai betul. Tefla, lagi tefla. Dini aji he fasa isena kiru karane najanu na. Aibo, lah. Hai लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदो दे रोङा मा होनो ओइ सासे आंनिनो बे माबायाव थानाय लोगोआसो खालामना खोन्थादो आरोना मेथाइ होनोबो मोनथाराखै ओमफ्राय मिउजिक मिलायनायाबो जायाखैनो बेनि थाखायनो गोदान रेकर्डिं खालामनायखौबो नायनो थांनो मोनाखै हाय आसाम मा होनदोयो हिर' बुंदो हाय आब' निपेन ब्रह्म हाय आब' बियो सोर फार्स्ट कमेन्ट आब' आंबो दिनैसो फार्स्ट लाइभ हाय बाजै खबरा एसे मोजाङानो दावरावथार दा आङो माबायाव दङ मेथाइखौ खननो सानो आरोना ओमफ्राय नै ट्रेनिंआवसो दङ आङो नै बिनिखायनो माबानो हायाखै आरोना बाग्लारि आब' नों माहा दं आङो नै ट्रेनिं सेन्टाराव दङ नै दावरावथार ओमफ्राय निपेन ब्रह्म मा ओंख्रि जाखो दाल Ayasku, solbo, solli থাকবো ভালে দেখুন गुवाहाटी सारियालिखौ होलाय गुवाहाटी सारियालिखौ मिउजिक होनानै माबानो सानदों र' उनावहा दा आब' मेथाइ खनना हो मोनसे मेथाइखौ र' खननो सानदों र' हाय बाजै सना ब्रह्म कमल गोजोन बेलासि बाजै गोजोन बेलासि मा होनो बि बुसुम दङ नै ओमफ्राय मा होनो मा खालामदों आब' सना माबोरै दं मोजाङानो नै ट्रेनिंआव दङ एकट्रिनि बर' आब'आ बहानिमोनबा आं दरं डिस्ट्रिक्ट सियालमारिनि मा खबर नायो GBR गेमार्स मोजाङानो रबिन बसुमतारी मोजां खबर मुसारि मा खबर मोजाङानो बाजै सना ब्रह्म कमल बिबोनां हाय बाजै रंजालि बसुमतारी माने दिनैसो फार्स्ट टाइम गुवाहाटी सारियाली চলি আছে হৈ আছে এয়া মানে নেট কৰি আছে মোৰতো কাটি গৈছে মই দিছিলোঁ আহিব ভালে আহে দেখোন লাইভ দিব এইটো ভিডিঅ' আপলোড কৰিব পাৰিব আকৌ ভিডিঅ' আপলোড কৰিব পাৰিব ঘৰত বহি কেনে ভালকৈ মাইক এটা কিনি ল'ব অৰ্ডাৰ দি ল'ব এই নাজানো কিবাবিলাক মেছেজবিলাক চাবই নোৱাৰিলোঁ দেখোন মাইক এটা কিনি ল'ব 200 টকা লয় মাইক এটা সৰুটো মানে ভইচ ৰেকৰ্ডিংটো আৰু গান গালে পোৱা যায় ফ্লিপকাৰ্টত চব পোৱা যায় গান গোৱা दा मा होनो रबिन बसुमतारी दालि ओंख्रिजो जाबाय ओमफ्राय मा होनो माबा एवनायमोन आरो बान्दा कबि बेयावनो होयो ट्रेनिंआवनो लक्स गयारि हाय बाजै मा ओंख्रि जाखो दालि ओंख्रै गाजर फुलकबि एवनाय भुमिधर बर' आदाया मा मावो बाजै नोंना माबायाव मावो मा होनो माबायाव रलिं फेक्टरियावहा रायदाव बसुमतारी मा खालामदों ट्रेनिंआव दङ रैसुमै मुसाहारि गुड इभिनिं आब' गुड इभिनिं रबिन बसुमतारी बेखौ फरायखांदोंमोन ना ध्रुबजित बर' बाजै नोंनि गाराङा मोजांथार थेंक इउ सुकुराम बसुमतारी मा खालामदों ट्रेनिंआव दङ कारेन्टनि इलेक्ट्रिसिटि बिजु ब्रह्म हाय आब' मा खालामदों ट्रेनिंआव दङ फंबाय नै मा जब मावोलै बाजै हाजिरा सानसुमा रामसियारिया सोंदों आरोना हाजिरासो
माबानि लेबारनि स्किल डेभेलपमेन्ट ना हाय आब' आर.एक्स. टिमार हाय प्रणब दैमारि बाजै नोंना गथ'फ्रा खैजोन सासेल' हौवासा एसेन सोरजिलु खौरां गुवाहाटि सारियालि खन्द बाजै दासो खनखांदोंमोन ना गुवाहाटि सारियालिखौ मानि ट्रेनिं आब' रिंखां बरगयारि माबानि कारेन्टनि जोंनिया इलेक्ट्रिसिटिनि स्किल डेभेलपमेन्टनि नै बाबुखौबो लाबोफादो कुमार दैमारि आब' लै सारियालिखौ एसे खननानै होदो दे खनदोंमोन दासो खनखांदोंमोन गुवाहाटि सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथै बेपारि इनिखि किन्टाव थाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव इनिखि किन्टाव थाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव अ आदा गुवाहाटि टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउडार लानानै फैफा पन्स पाउडार गुवाहाटि सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथै बेपारि दिनैखि किन्टाव थाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव अ आदा गुवाहाटि टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउडार जाबायना मानि ट्रेनिं आब' कारेन्टनि गोलैदो जोंनिया इलेक्ट्रिसिटियावहा मा होनो माबानि स्किल डेभेलपमेन्टनि रबिन बसुमतारि मोजां आब' सना बुद्धराम बर' बाजै गोदान सं लाबोदो टाइमखौनो मोनथाराखै लाबोनोसै र' गामियारि अफिसियेल हाय बाजै हाय बिजु ब्रह्म नाइस थेंक इउ आनपावरि लाहारि हाय गुड इभिनिं मादै जोबोद मोजांखा गाराङा मादै थेंक इउ गुड इभिनिं उमानन्द नार्जारि मारैयानो खबरा मोजाङानो जिमि ब्रह्म हाय आब' मोजां ना खबरा मोजाङानो खबरा फुङावनो सिखारनानै फैनांगौ आरो ना हाजिरा मावनो खामानि मावनो हाय बेलासियावहा खामानि गैयाना इनि थाखायनो आरोना बिदि दसे ओरैनो लाइफ फैनो होननानै फैदो उमानन्द नार्जारि मारै आनै खबरा मोजाङानो मुसाहारि गजेन आब' गुमैखौबो लाफा एबार लाइफआव जागोन दे गुमैया फैगोन होनदों बाबु फिसानि बार्थडेआव 28 तारिखआव बाबु फिसानि बार्थडे दङ बार्थडेआव फैयोब्ला गुमैखौबो लाफागोन कपाटि स्कुलाव नामा कपाटियावहा मा होनो जाति बिद्यालय न इदु হয় न कपाटि जाति बिद्यालयावहा बाजैनि ना उमेधर बर' बाजैनि डिस्ट्रिक्टआ मामोन जोंनिया दरं डिस्ट्रिक्ट गामियारि अफिसियेल माहाय दं बाजै ट्रेनिंआव दङ आं जिमि ब्रह्म माने जायगायाव जादों आब' ट्रेनिंआ जोंनि बे जायगायावनो जादों कपाटियावहा कपाटि बुङो टलबय बाजै मा खबर मोजाङानो माला उमानन्द नार्जारि माला आनै बार्थडेआ बाबुनिया 28 तारिखआव 28 डिसेम्बर फैबाय थानाया itu buat sarjana बाबु
ইউটিউবত লাইভ আহি আছো স্যার ফার্স্ট টাইম আজি কেস অর্গেরি স্যার দেখাই দে बिनि सारमोनाबो सोंदो आरोना मा होननानै जोंनि माबाखौ आरोना आंनि इउटुब चेनेलखौ जेनेबाबो हाय होननाय हाय हाय नोंथांमोना मा खालामदों गासैखौबो खुलुमबाय होनना बुंबा खुलुमबाय गुवाहाटियाव नों फैबा लोगो हमगोन बाजै नोंखौ जागोन दे मा नाम इयो भुमिधर बर' गुवाहाटियावहा आं थांनाय जागोन आं बैसागोआवहा आंखौ इनभाइट खालामदो बाथौफुरियावहा बेवहा मेथाइ खननो थाङोबा लोगो हमनो हागोन रोहो नार्जारि हेल' हेल' नुदों नों हाय लोगोफोर रावबो गैला ना रोहो नार्जारि हेल' मा खालामदों बाजै ट्रेनिं नाय सार আজি फार्स्ट लाइफ আহিছো ट्रेनिंआ जोब्बाय ओंखायनो दसे ओरैनो थाथ'दो बहा दं बाजै ट्रेनिंआव मा खबरलै बाजै बेलासि ओंखाम जाबाय ना जायाखै बाजै खबरा मोजाङानो जाखांबाय बाजै खनसे खनबावदो गुवाहाटि सारियालि संखौ गुवाहाटि सारियालिखौ खनखांबायानो माथो बेलेग मेथाइ खननोसै ना गुवाहाटि टाउननि सासे सिखोला बर' बाजारनि सासे सेंग्रा गोसो थोलायनाया बिसोर बारा बावफ्लांनाय गोसो थोलायनाया बिसोर बारा डाक्टरजोंबो हामा अजाजोंबो हामा डाक्टर जायसो गोसो थोलायदों बेसो मिथिदों गुवाहाटि टाउननि सासे सिखोला बर' बाजारनि सासे सेंग्रा गोसो थोलायनाया बिसोर बारा डाक्टरजोंबो हामा अजाजोंबो हामा डाक्टरजोंबो हामा अजाजोंबो हामा जायसो गोसो थोलायदों बेसो मिथिदों पाठशाला टाउननि सिनेमा हलाव सिनेमाखौ नायो बिसोर बेलकनियाव मेथाइआ मोजां नंगौना नङा सोमखोर दैमारि गोदान खन सुजुमा दैमारि नायसाब सुबुं बसुमतारी आदायालाय नायसाब सुजुमा थेंक इउ सुबुं बसुमतारी आदायालाय बाजैयाव आदाया अरुणाचलाव दङ एम बसुमतारी क्रिएसन नाइसं थेंक इउ सबेन नार्जारि बेनो नामा बाजै बाबुआ बाबुआ बेनो नेबा बर' बाजैनि मेथाइफोरा जा मोजां जाखायो बेबादि खनबाय था बाजै थेंक इउ नाजानोसै खननो बिथिउ बर' नामा बिथिउ बर' बरिया थेंक इउ जांगिला बसुमतारी हाय आब' हाय सुबुं बसुमतारी आदायालाय बाजै आदाया अरुणाचलाव थायो बिजु ब्रह्म मोजां
मोजां दे आब' थेंक इउ भुमिधर बर' बाजैया बोरै फैया मिउजिक लाइनाव आं उन्दैनिफ्रायनो मेथाइ खननो मोजां मोनोमोन जोंहानि आफा आरो आयंमोना मेथाइ उन्दैनिफ्रायनो खननो आंखौ फोरोंबाय थायोमोन आरोना ओमफ्राय बैसागोफोराव जोङो मोसायोमोन बिदिनो ओमफ्राय खननो इन्टारेस्ट ओमफ्राय बिदिनो बेयाव हाबा जानायनिफ्राय खनाखैमोन आरोना आङो ओमफ्राय दा आरो बाबुखौ मोनखांनायनि उनावहा बिदिनो खनबाय ओमफ्राय खुगा मेथाइसो खनो आरोना आं गोदान मेथाइफोरखौ खना खुगा मेथाइ खननानै मोजां मोनो गुवाहाटि सारियालिखौ खननांगौमोन आब' गुवाहाटि सारियालिखौ खनखांबाय आङो आलफिउस मुसाहारि बरिया बाजै सेबेरेन नामा इयो सेबेरेन नार्जारि थेंक इउ बिजित मुसाहारि हाय आब' हाय समायना सावगारि आदाया माबाफोर जब मावो नामा बाजै आदाया जब मावा आदाया मा होनो अरुणाचलावहा माबायो कम्पानियाव मावो रलेन कम्पानियाव दिम्पोल बर' मिस्टार आं माब्लाबा लोगो हमगोन दे नों बिब्ला हर दिम्पोल बर' दिम्पोल थेंक इउ हरगोन दे जागोन लाजागोन लोगो हमजागोन ओमफ्राय आंनि लोगोफोरखौबो नाय सार थानायावनो लाइभआव फैदो बे जोंनि सार उन्दैथार गथ' बाबा र' लानोसै बा दा बबेनि आङो दरं डिस्ट्रिक्टनि एम एस बड' अफिसियेल आब'आ दा मा खालामदों आङो नै ट्रेनिङाव दङमोन ट्रेनिङा जोब्बाय ओमफ्राय पान्सिं मेसिनाव माबा होनांगोन आरोना ओमफ्राय बेखौ होखांबा ओमफ्राय 4:30 जोंखौ सुटि होयो ओरैनो दसे ओंखाम जाखांनानै जिरायदो आरो दा बिजित मुसाहारि एम एस बड' अफिसियेल हाय बाजै मोजां ना मोजाङानो समायना सावगारि बाजै गान खनदो भुमिधर बर' नामा टिक्ला मुङा मा बाजै सना बिबुंसार बाबानि नामा बिबुंसार सरगियारि आब' बाबु साबैसे नोंसा सासेल' बिमा मुसाहारि गजेन सासेल' जोंहा धनेस्वर बर' बाजै खबरा मोजां ना मोजाङानो खबरा सुनिल बर' हाय नेबा बर' बाजै गोदान खुगा मेथाइ लाबोलायदो गुवाहाटि सारियालि बादि बाजै जा हिट जाखाबाय बे खुगा मेथाइया बाजै लाबोनो नाजागोन सुजुखानाय दङ दोंसे गुवाहाटि सारियालि बायदिनो आरोना हिट जागोन होनना सानदो बेखौ मिउजिक होनानैसो हगारगोन आरो मेथाइया जा मोजांखा गुवाहाटि सारियालिया थेंक इउ दिम्पोल बर' थेंक इउ ओइ गान गा এটা লাইভত আহিছোঁ গান গাওকচোন এটা ট্ৰেইনিঙত আছে বুলি গম পাইছে গান গা परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के परदेसी मेरी आना हुआ दानी बना হ'ব दे ट्रेनिङाव दङ ना इसोरो गासैबो आंनि माबाखौ नायो इसोरो लोगोफोर
ট্ৰেইনিঙৰ কথা কৈ দিওঁ কৈছোঁ মই ট্ৰেইনিঙতে আছোঁ বুলি গমে পাইছে হা 46 ই কৰিছে চাই আছে বহুত কেইজন চাইছে কমেণ্ট আহি আছে বহুত কেইজনৰ তোমাৰ গান ভাল পোৱা নাই কি কৈছে गुवाहाटी सारियालि सङा देग्लायनि हाबाफ्राव फेमास जादों बाजै समायना सावगारि थेंक इउ नोंगौथ' खोनादों मानसिफोरा गुवाहाटी सारियालिखौनो मोसायो मा होनदों मोखांसा बर' बाजै सना गोदान सं हगाराखै नामा गोदान संखौ हगारथ'वाखै मा होनो मिउजिक मिलायनाया आंनिया माबायाखैनो ओमफ्राय फाइनाल रेकर्डिंआवहा बेयावहा जायाखैनो आरो थाङाखैना इन्टारटेनमेन्ट एसबि न'आव थाना लाइभ होनायब्ला मेथाइ खननो जागौमोन बाजै नोंखौ दाथ' दस्रासो नालाय माब्लाबा न'आव थाना लाइभ हो बाजै दे लाभ इउ फ्रम परबतजरा बाजै थेंक इउ जागोन र' न'आव थानानै खालामगोन आं रोङामोन ना दिनैसो फार्स्ट टाइम ओंखायनो ओमफ्राय ओइ बेलेग लोगोदोसो सोलोंजानानै लाइभ फैदो आरो एमएस बड' अफिसियेल मा ओंख्रि जाखो बाजै दालि बेयावनो जादों ओंखामखौ बिजित मुसाहारि थाब सं लाबो आब' नाजानोसै बे ट्रेनिङा जोबसिगोन ना ट्रेनिङा जोबबा थाबनो होनो नाजागोन नों मा खामानि मावो नों आब' आङो ओरैनो अंगनबादियाव मावो ओमफ्राय दा स्कुलफोरा बन्दथ'ना बेनि थाखायनो बेयावहा ट्रेनिङाव दङ आरो ट्रेनिंखौ लादो लेबारनि स्किल डेभेलपमेन्टनि गामियारि अफिसियेल आब' बयखौबो देखायलाय नायनो र' नै बेफोरबायदि आरोना जोंनि रुमाव दिनै कमथार फैदो সকলোকে চাইবলৈ बेयाव माबा जाबाय दङ प्रेक्टिकेल जाबाय दङ नै बिसोरो फाहामगासिनो आरोना মই লাইভত আহি আছোঁ ইউটিউবত হয় কৈ আছোঁ মোৰ ইউটিউব চেনেল আছে যে এইটো इसोर प्रेक्टिकेल आरोना मोजां नुदों ना लोगोफोर बुंहरलाय ओमफ्राय नैयाव ओंखाम सङो सारमोन दङ इयाव नै इसिंखौ लिरदों ओंखाम सङो बे सासेया सार जोंनिनो टंलानि राभा सार लाइभआव फैदो इउटुब चेनेलाव बे जोंनि सार टंलानि सारा ओमफ्राय नै स्वर्गियारि सार बे जोंनिनो लकेल ओमफ्राय नैयाव ओंखाम जायो जोङो नै बेयाव ओंखाम जायो बे रुमाव गासैबो रुमावहा सिसि केमेरा होनाय दङ बिदि बेखिनिया सब कारेन्टनि गोजा आरो नैयावहा जाबोर जथर मैलाफोरखौ गारो नै बेयाव ओमफ्राय बिसिनिया सार दङ नै सारासो उन्दैसिन सार लाइभआव दाहैयासो हाइকক इउटुबत सार जोंनि उन्दैथार সৰু চবতকৈ সৰু সার আমার বয়সত হয় সৰু হয় তথাপিও সার বহুত টেলেন্ট হয় আৰু नै ফৰ স্টুডেন্ট बे मोनसे रुम आरो सार हाइকক लाइभआव दाहैयासो सार इसोर सानैया जोंनि सार ओमफ्राय इसोर स्टुडेन्ट बिबो कारेन्टनिनो इलेक्ट्रिसिटिनि ओमफ्राय नै मिस्ट्रि लाइभआव दाहैयासो सार हाइকক इउटुबत नै सार जोंनि सारा माबायो मिस्ट्रि न सार
পানির ন itu oh dom হা স্যার কক কক অলপ itu কি হয় ইয়াৰ বিষয়ে কক স্যার এর কত সাইজ কিমান সাইজ itu কিমান সাইজ Sarah फोरोंगासिनो बिसिनिया itu सात्रफोरा बुंगासिनो सार फोरोंबाय दङ बाय बाय नै लोगोफोर खामानियाथ' उन्दै गिदिर गैया लाजिनानै जेबो लाब गैया न मावनानै जाबानो जाबाय जायखिजाया खामानिखौ रोंना थानाया मोजां ओमफ्राय बियो कालारनि न सार इउटुबाव মই लाइभ কৰি আছো नै कालारनि सार जोंनि सारा फोरोंगासिनो बे सार जोंनि बिसोरनि स्टुडेन्टआ नै बेयावहाय हिन्जावसाफोर गोजा आरोना स्टुडेन्टफोरा नै जाहानि बाजैमोन ओइ नैयाव जाहानि बिखुनजोमोन दङ बिसोरनाव स्टुडेन्टफोरा हिन्जावसाफोर गोजा कालाराव आरोना ओमफ्राय 51 लाइक जाबाय दं कमेन्ट फैबाय दं दासो ओमफ्राय नै मिस्ट्रिफोर इसोरो इसोरनिया আমি ভালকৈ কৰিলে মানে বনত এটা কাম জানি থাকিলে বহুত ঘৰত মানে বহুত হেল্প হয় ন আমাৰ ओमफ्राय नैयावहा सार लाइभआव दाहि आसो नैयाव दुकान फिसा दङ बेयावहा उन्दै उन्दै गथ'फोरखौ बुरखायना लाखिनाय आरोना मिथाइ दङ ओमफ्राय सिंग्रा फानफैयो इसा फुङावहा जों सिंग्राखौ जायो ओमफ्राय दै मोनो ओमफ्राय चक्लेट खर' साबोला मिथाइफोर जानो गय फानो ओमफ्राय इनो उदै दुबोला हजम जानाय आमलखि दङ ओमफ्राय बिदिनो आरोना ओमफ्राय बेफोर रुमा स्टुडेन्ट स्कुल डिग्रिफोरनि जागोन आरोना ओमफ्राय ट्रेनिंबो सेन्टार खालामखाबाय ओमफ्राय खावसेथिं माबा खालामो बे अफिसा ओइनिथिं गोजानथार जायो अफिसाव थांब्ला आइडल কিবাটো দিবই নোৱাৰিলো কিবা কমেণ্টবিলাক যাবাই যাবাই ৰ पान्थम बदर क्लेमारिसन आलासि माला जाहोनो आब' आलासि जानो लेंहरनोसै र' नों माब्ला फैयो सम मोनो अब्लानो फैनो हागोन अनसुमा दैमारि बाजै माब्रै दं खबर सबर दा मोजाङानो दासान्दि आब' नोंनि भिडिअ मोजां थेंक इउ सबिन ब्रह्म मोखांसा बर' मा गामि नोंना बाजै सना सियालमारि बुङो जोंनिखौ अनसुमा दैमारि नोंनि खामानिया साक्सेस जाफुंथों बाजै थेंक इउ अनसुमा दैमारि सबिन ब्रह्म आब' नोंनिया मा डिस्ट्रिक्ट दरं डिस्ट्रिक्ट जोंनिया बिजित मुसाहारि बा मारियन उलकारसन पावार टिच थेंक इउ हारसन बसुमतारि बाजै सना मेथाइ खनदोलै दे मेथाइखौ र' आङो माबायावनो खननानै हगारनो होनना सानदों र' राहुल बड' लाभ इउ बाजै नोंनि मेथाइया सुइट जासोगारो थेंक इउ कृष्णा बसुमतारि हाय बाजै सना गुड इभिनिं हाय गुड इभिनिं आइडल बन्द कर गुड करे